Gum da gum do da gum da gum da gum do da. खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो मा भिडिअ लाबोनो थांदों नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय जानांगौ बेकग्राउन्डआव नुनानै जोंहा राङापारा बियाबनि सिङावनो थानाय जोंहा मा होनो 4 नम्बर गेरगाजुलि आरो हेमन्तगिरि गामि बे गामियाव जा हारिनि हारिमु जि खाम सिफुं सोलोंनाय हाबाफारि ना बेखौ जोङो फोरोंबाय थादोंमोनथ' दिनै फैयै फैयै नै दान माने 2 मास मोननै जासिगोन आरोना दा बेनिखायनो मास मोननै जासिगोनखाय गथ'फ्राबो नै बारा खमायलांगासिनो आरोना दा बेखिनि समाव बिथांमोना जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोना फैगासिनो आरोना आरो गोसो गैयैफ्राथ' जाहा गालांगासिनोखा दा बे मास मोननैनि गेजेराव बिथांमोना खोब आवगायदों आरोना फरायनायजों लोगोसे बिथांमोना बेखौबो खोब एसे मोजाङैनो लांफाबाय थादों आरोना दा ओरैनो दिनै जोङो जास्ट प्रेक्टिस खालामनाय आरो मोननैसो सोलोंनाय बेफोरखौनो ओरैनो जास्ट माने भिडिअ खालामलांसै आरोना दिनै नोंथांमोननो दिनै क्लियार दामनायखौ आं होनाय जानाय नंला ओरैनो मोननैसो दामनायफोरखौ होलांसै आरोना माने प्रेक्टिस खालामबाय थानायखौ लोगोफोर जोंहा खामाव लाग्राफ्रा नै खाम लाग्राफ्रा बिसोरनोल'सै गैथारला सासे सानै साथाम साब्रै साबा सयजन सातजन आठजनसोल'सै आरोना माखासे दंबायमोन फैयासै आरोना दा बिथांमोना मा प्रेक्टिस खालामगासिनो आरो हादोंना हायाखै बिथांमोननियाव सोंनि आरोना दायो नोंसोर मा प्रेक्टिस खालामगासिनो सत्रलि ना सत्रलि गोजाब ना आदसा होमबा हादोंना हायाखै हाबाय फर्मुला रोजाबगासिनो दा ना फर्मुला रोजाबगासिनो ना दामनायखौथ' हाथ'वाखै हाबाय एसे हाबाय सोर हादों एसे लोगोफोर नै जोंहा फिसाफ्रा बेखिनियानोल'सै खामाव दाम नायल' जाल' फरायनायजों लोगोसे बांसिनबाबो फैगासिनो आरोना बिथांमोना दा बिथांमोना मास मोननैयाव आगान होसिगोन दा मा हादों मा हाया गावसोरसो मिन्थिसिगौ एसे आवगायदों आवगाया बानायथ' मोनाखै दा नोंसोर ना बाबाय नामाब्रा मोनाखै ओमफ्राय इथिंबो नाया केमेरायावबो नायला बानाय मोनदोंना मोनाखै दा दायो माखौ प्रेक्टिस खालामगासिनो दं सत्रालि ना गोजाम ना फर्मुलाखौ हाबाय दा मखास्थ' ओमफ्राय दामनो सोरबा हाबाय सोरबा हाथ'वाखै ना नानियालाय रानि फिसा हादोंना हायाखै मखास्थ' फर्मुला लानो बारा हाजोबाखै ना बिथिंलाय आदार राखेबालाय आदार राखे मा जाबाय थायोलै सयथिनिबो हादोंना हाया हाबाय बरिया थिग दङ दायो जोङो नायनोसै लोगोफोर माबायदि दे होमबाबो 1 2 3 go आन्दायबायलै मानो आन्दायनांगौ जाखो दा खेबसेबाव
1, 2, 3, go. Two, three, go. Go.